फैगौ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय बिटिसिआव राजखान्थिनि बारा बारदोंसै। दिपेन बर' बुंनाय आरो खावलायनायखौ रायजोआ पजिटिभ लानांगौ। बिटिआर एकर्डनि गेजेरजों जौगानांगौआ फिन बिटिसिखौ रैखा खालामफिननांगौनि लामायावसो फैफिनबाय, जायनि थाखाय दिपेन बर'आ खौसे जानानै बिटिसिखौ रैखा खालामनांगौनि सार्थआव खौसे जानांगौ होनना फेसबुक पस्टनि गेजेरजों फोरमायदों। बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनांगौ आरो बिटिसिखौ रैखा खालामनांगौआ प्रमद बर'नि खामानिमोन। नाथाय सरकाराव गैयै बै समाव सोंखारि जानाय, नेवसिजानाय हाग्रामा महिलारिखौ बिटिसिखौ रैखा खालामनो जाय इनभिटेसन खालामनाय जादों, बिसोर नाजावना लानाया मोजां। बे गोनांथि बाथ्राखौ खौरां बिजोङाव बिक्रम दैमारिया फोरमायो। आं साबायखर बावनो नागिरदों आंनि बिब्तिगत हिसाबै मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारखौ, बिथांनि टुइटखौ, बिथांनि ससियेल मिडियायाव होनाय मेसेजखौ बयबो नुदों आरो दहायबो जोङो मोनसे प्रेस मिट होनायखौ नुदों। बयबो राजनीतिक हान्जाखौ खौसे जानानै बे बिटिसिखौ बासायनायनि खोथा बुंनायखौ जों बयबो नुदों। रायजोआ बेखौ एक्सेप्ट खालामनांगौ आरो बे रावनि सायाव, बे फाखननि सायाव रायजो राजाया गोनो गोथो जायालासिनो समर्थन खालामनांगौ होननानै आं दिनै खावलायगोन। दा निस्सय बे लिरनाय आरो बुंनायनि गेजेरजों मानगोनां दिपेन बर' सार बिथाङा निस्सय अनुभब खालामदों। सोरबाया सरकार सालायदोंब्लाबो निस्सय मोनसे अनुभब खालामदों जे बिटिसिआ नस्थ' जालांनायनि मोनसे अनुभबखौ बिथाङा मोनदांनो हादों। बिनि थाखायनो बिथाङा बुंनो सानाखैब्लाबो, बिथांजों जेबो जाला होननानै बुंनो सानाखैब्लाबो बिटिसिखौ सालायनो थाखाय जों मोनसे इउनिटि जानांगौ होननाय बायदि बिथाङा दिनै रिकुवेस्ट खालामदों। निस्सय सोरखौबा बिथाङा गोसोखांदों जायखौ दिनै बै समाव नागारदोंमोन, बुंदोंमोन, सोंखारिदोंमोन। बेफोर गासैखौबो दोनथ'नानै बिथाङा दिनै इनडाइरेक्ट डाइरेक्ट हाग्रामा महिलारि बिथांखौ दिनै इनभाइट खालामदों, आमन्त्रन खालामदों जे नोंथाङाबो बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनायाव जग खालामदो। नों गैयाबा जानाय नंला, नों गैयाबा दिनै बिटिसिखौ जोङो बासायनो हाला होननानै बुंनो नागिरनाय बायदि दिनै बेदि मोनसे अनार मानगोनां दिपेन बर' सार बिथाङा बुंदों। बेखौ जोङो माबानांगोन, गनायनानै लानांगोन। दिनै गोथौ साननांगोन आरो जायफ्रा दिनै बुंजादों, लेंहरजादों, इनभाइट खालामजादों, बे इनभाइट खालामजाग्राफ्राबो निस्सय सिन्था खालामगोन आरो निस्सय दिनै जों मिथिगौ बिटिआर एकर्डनि दफाखौ मावफुंनाया प्रमद बर' बिथांनि दायित्व, मावफुंनांगौआ आसाम गभर्नमेन्टनि दायित्व आरो दिनै बेजों हाग्रामा महिलारिया जेबो सोमोन्दो गैया। बिथाङा मावफुंनोबो हाया आरो बिथाङा जेबो अनुदानबो निस्सय गभर्नमेन्ट गैयैखाय खालामनो हाया। अब्लाबो जे दिनै इलेक्सन जायैनि आगोलनो बिटिसिखौ बासायनायनि सार्थआव, बिटिसिखौ रैखा खालामनायनि सार्थआव बयबो इउनिटि जानांगौ होननायनि मुल ओंथियानो जाबाय बिटिसिआ बिटिआर एकर्डनि गेजेरजों जेसेबां जौगानांगौमोन, जौगानायाथ' बेसेबा गोजान, माने बासायनांगौनि लामायावसो थांनांबाय होननानै बुंनाय बायदि दिनै मानगोनां दिपेन बर' सार बिथाङा गासैखौबो खौसे जानो लुबैनायखौ, हांख्रायनायखौ जों दिनै वेलकाम खालामदों। आंनि फारसेबो आं मस्ट वेलकाम खालामगोन। सिगांफ्राव जा जालांबाय नङा होमबा, सिगाङाव जा बुंलांबाय गासैखौबो बावगारनानै दिपेन बर' सारा जेरै बिटिसिखौ बासायनांगौनि सार्थआव इनभाइट खालामदों, बेखौ जों बयबो एक्सेप्ट खालामनांगौ। जों दिनै बुङा प्रमद बर' सारा जेबो खामानि मावनो हाला, बेजों जेबो जाला होनना जों बुंनो साना। नाथाय इनडाइरेक्ट डाइरेक्ट दिनै बासायनांगौ सार्थआव निस्सय हाग्रामा महिलारिखौ नांगौ जानाय बा गुबुनखौबो नांगौ जानाय बे मोनसे बेरखांनायखौ जों दिनै गोजोननाय मोनदों। आं बारा बुंबावनो सानाखै, बेसेखौनो बुंनानै आं दोनथ'बाय। गोजोन्थों।